सेंग्रा फरायनाय मोजां दं बोरो दिनैहाय साख्रि गैया हाग्रा बंग्रायाव थानानै जोङो गोदाव सोराव बोजों फिसा फरायनाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि नोंथांमोननि दुखुआव फंनैसो फैनानै दुखु सुखु रायलायनो होननानै फैदों बेजों लोगोसे जोङो जा एसे हायो जोङो नोंथांमोननि गेजेराव बे दुखुनि समाव सहाय खालामनो होननानै फैदों हयथ' बे जोंनि सहाय खालामनाया थोजासे नङा बे स्वाभाबिक आरो बे थोखानायबो नङा गतिके बिनि सोमोन्दै जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिनो गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांखौ आङो दिनैनि नैबे जों नुजाफैनायनि सोमोन्दै आरो नोंथांमोनजों गेजेरावनो सावरायनो फंनैसो बुंनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय ट्राइबेल नङैनो आसामाव नन ट्राइबेलनो अट'नमास काउन्सिल होनाया हिमन्त बिश्व शर्मानि बेबो मोनसे 1 नम्बर एंटि कन्स्टिटिउसन भारतनि संबिधाननि बेरेखा जादों खारन उइदाउट ट्राइबेल दे हेव नो राइट टू गेट अट'नमास काउन्सिल बेबादि आरो दा माखासे खेत्रआव पलिटिकल बेनिफिटनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया एकदम संबिधाननि बाहेरा खामानि मावो खोथा बुंला नोंथांमोन आं बिथां बि फेरेंगा फरेस्ट इएम बिथांखौ खावलायनो गोसो जागोन बिथाङा बेखौ होखारनायनि आगोल जुदि मिथिबाय जे आयेन मथे आं होखारनोसै बिनि आगोल नोंथांमोनखौ बबेबा मोनसे सुइटेबल जायगायाव थानाय जानायनि बेबस्था एरेन्जमेन्ट खालामनांगौमोन बेबादि दहमै होफैनो नाङामोन बिसोरनाव हिउमेनिटि गैया मानबता खम जादों होब्लाबो बांगालफोरखौबोथ' अनेक जायगायाव दा माने बिदिनो होदों मोनसे मोननैयाव बिसेसकै असमियाफ्रा गावसोरनि सत्रनि हाखौ बांगालफ्रा दखल खालामनानै लानायखौ एसे एसे होदों बेबादिब्ला जोंनि ट्राइबेल ब्लकनिफ्रायबो बिसोर होनांगौमोन दा बे गोजांनाय सुग्रि फाग्रि उन्दै उनला दं गथ' फिसाफोर दङ बेवहाय बेबादि लांदां फादाङै दा उन्दुनांगौआ बेसेबां माने अमानुषिक अत्याचार जादों दा बिथांमोनहा नोंथांमोनखौ जुदि भाय दोनाबा भाय जों नोंथांमोनखौ होनोसै नोंसोर उमुक जायगायाव थाफैदो होननानै केम्प बानायनानै दोनहैनांगौ दा बेखिनिखौ खालामाखै बे बिराद अयनाय जादों दिनै जोंनि गथ' गथाय बिसि फिसा बयबो सुग्रि फाग्रि उन्दुनांदों नङा होमबा दा बे अयनाय जादों दा जाय हक जों बुङा आयेना जानांगौ माबा जानाङा होननानै खिन्थु आयेन जानांगौ होननायाव पार्टिकुलार मोनसे हारिखौल' नोजोर होनानै आयेनखौ दहाय होनानै खामानि मावोबा बे जाया बेखौ प्रतिबाद होनांगोन बिथां फेरेंखाया बेखौ नायनांगोन बले बर'आल' बेबायदि एनफर्समेन्टआव गैया गोबां जाथि दा हाग्रा दं गसाइगावआव सत्यपुरनि खोलाहा ग्राहामपुरसिम बेफोर एलेखा आं गिदिंजोबनाय बेसेबां गोदान मानसि हाबफैदों बिथांमोनहा बेखौ मानो होआखै कसुगावनिखौ मानो होआखै आरो ओरै उदालगुरिथिंजायबो थानो हागौ आं मिथिया खिन्थु निस्सय थागोन उदालगुरिथिंजायबो गोबां आदिबासिफोर दङ उरांफोर दङ साहा बागानियाफोर दङ बिथांमोनाबो निस्सय बे दखल खालामदों बेफोर गासिखौबो समानै हो खालामनोबा खालामदों बयनिबो बेलायाव समान दा दिनै नोंथांमोननि गेजेराव जोंहा बिथाङा दहाय बुंबाय जोङो आंबो बावाखै दिल्लीनिफ्राय सफैनायाव साननैल' जादों दा बे हिसाबै थुथुर मुथुर रायलायनायनि गेजेरजों जोंहा जोंनिनो आफादनि आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सारा आंजों रायलायनानै बले आङो खैराबारियाव बाथौ आफादनि सभा दङ बेहाय थांसै नोंसोर जा हायो बुथुमनानै लानानै थांदो होनदों नैबे आदाजोंबो बिथाङा रायलायदों आरो बे मथे आदाजों बाजैजोंबो जोंजों ज' जानानै दिनै माखासे जिनिस लानानै फैदों आरो जोंना बाक्सानिफ्रायबो सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय किसु आरो बिजलीनिफ्राय जा हायो माने मैयानि गेजेराव सावरायनानै जों बे डिसिसनखौ लादों दा जाय हक नुफैनो मोननानै गोजोनबाय आरो आं मिजिंथियो नोंथांमोनहा खस्थ' मथ'यै थाथ' आरो हायोबा थाजानाय न'फोरखौ लुफिन बोरै लांदाङै थाबाय थानो थिं फिसा खाफ्रानानै बेबायदि जों लांदां फारनांजों थानांगौआ मुस्किल बेरा हो थिं हो जाहाथे एटलिस्ट थान्दानिफ्राय दाथ' अखा गैथ'वा जेन'बा अखाया खिन्थु हानो हागौ दा बे अखानि बेबस्था बार होबथानायनि बेबस्थाखौ नोंथांमोनहा खमैबो खालाम सिफायनानै गालांबाय होननानै दा गिनानै थानो नाङा बांगालफ्राथ' मा नै बोखारलांबाय दिनै गाबोन लुफिनबाय इउटुबाव नुवा नोंथांमोनहा निउसाव बे बांगालनि टेकनिकखौनो नोंथांमोनहा बाहाय
बेमारबो जायो औ जोंबो जुजिगोन मिथिबाय आरो आयेनालाय मा जोङो गोदान आयेन माने बानायनो हागौ नंखायनो दा जों बे आसामनि ट्राइबेल बिरोधि आयेनाव बेसे गोबाव रायजो जाबावनो नंखायनो थाङै थुङै आं मोनसे खोथा बुङो जोंनो बेबादि मालायजों सैमा अमा मावजिफोर बादि बेबहार खालामस्लाबाय सारस्लायस्लाय एक खोथायै बुङोब्ला नोंथांमोना गाज्रि दामोन नंखायनो जोङो आलदा रायजो नङाबा जों गोजोननो हाया आलदा रायजो नङाबा गोजोननो हाया नंखायनो जों दा बोरायब्लाबो जोंनि गासिबो बे रिटायार्ड पार्सन गोजा अफिसार गोजा नैबे आदा बाजैमोनहाबो अफिसार गोजा दा जोङो बनसु आफाद फैदों बिथांमोनहा सोमावसारनो आखायाव लादों जों बिथांमोनखौ जाय हान्जाया सोमावसारो जाथिनि थाखाय जुजियो बे हान्जाखौ जों मदद होयो होननानै जोंबो बोराय बोराय गागि गागिबाबो ज' जानानै आफाद दानानै दा एसे एसे ओंखारदों सानसे समाव जोंबो राजा लामा होबथानायाव सिगाङाव बोराय बोरायबाबो ओंखारगोन दा नोङो डेमनस्ट्रेसन होनायावबो जों ओंखारदों दा जोंनि मानसिफोरखौ आसाम सरकारा ओरैबायदि अयनायै गाज्रियै बेबहार खालामो जेरै दाखालि साथाम मानसिखौ हमाखै होनबा साथाम मानसिखौ हमबाय बिनि गेजेराव हितेश बसुमतारीनाव गावसिनि सिलायखौनो होदेरबाय खेबबाय बेबादि जोंनि सायाव ओरैबायदि अयनाय अयथासार आंथ' होनो जाय आसामनि मानसिनि मन्थ्रिनिनो जागोन बे जाय मन्थ्रिया बेबायदि अयनायै सिलाय गैयैखौ सिलाय होनानै सास्ति होदों दा धाराके धारा ओरैबायदि धारा माने बारग'नो हानायनि धारानो गैया बे बिराद महापापनि खामानि बियो आरो बे पापजों बे बावला धंस जानोसै नंगौ नङा जोबथारनायाव नोंथांमोनखौ बयखौबो बे दुखुनि समाव बारा गोबाव खोथा बुङो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनहा एसे चेलेन्ज थांनानै थानायनि आरो जाहाथे थाबैनो न' बांखौ एसे सोरजिफिननानै लायो सुग्रि बाग्रिनिफ्राय गनो आरो फरायसालिखौ स्टार्ट खालाम देनां जों फरामनि जानानै आङो नोंथांमोनखौ साबायखर बावनानै बा आंनि गोसोनि अननायखौ जासिहरनानै जाहाथे नोंथांमोनहा मोजाङै मोजां थांनानै थानो हायो बे रोखोम आङो इसोर